Kasama thanyo joto kutung khaimani thanda no gorom khaimani bagai Sushil Kumar bai Basoti brau Santi lota khaika munishorno se braunobo dev devta aro santi khaisito singa dagrana rungkha tabo brauno asibaranani bagai om guru Om guru om santi santi ungtho Khapangni takok tai bukok song Paradise Kamiwo Roishabari Dungbur Ganaro Basoki bai Sushil Jomatia o Kamini Paradise Kamini joto bursu bura hoite aram khaye babaji hoite aram khai joto lukurokno brok je sukmani o jaga tini hamari rifaikya tei o lukurok bahaino belai khatung khajangkha kutung Senam kabrok no kesang ngitong mani kesang jorawa kutung omo haino kombol rok blanket rok je nangmani brok no bak phakya obo belai no kha phurjaknai kha tongthokjaknai kaisa hamrini yakhli phunai mano tamnaka brok kono political leader bai kono NGO bai kono krungjak krei omo hai kaisa family khaitongnai poribar khaitongnai omo hai kha kufur bai kha kaham bai tiprasa lukurok no subamani obo belai kha phurjaknai brok ni thanobo paifle hamari khlai tongthong motai rok Om Shanti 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 Shivonath Om Tini Apod Bipod Dukho Dosa Durungatai Suki Santanautai Ei Salni Tolago Bosampati Sekago Om Shanti Om Bomhai step ro muitini norokni musuk samung kaham yapri kaham omhai Paradise o jaga asuk hasal bomhai wan sumung bai norok tini o jaga bak phakya sar acha poila do jora ni nesno belake pipeline hambai jeng wasok bade ke noni media hoitinu sung jaga nuk to je chini borok rok je kerei jeng saisana te dorok kerei jeng busuk je ya haipano abane bangni jeng nugui bekha tong mai ya jasuk sakna beha kahma romaya phana kisa kombol bakha jeng Kaptamo bakha sar kombol tab do kasangman jora ba kombol bakha tatini koita kombol rok bak ini kombol orode or bustan kana 50 ta kami wo total busuk bak na nei norong target total 100
100টা ব জাগানো হইতে ব জাগা ফাইগান রক্তিনি जों तेलियाबारानि जोंनि पाराके खा पारा आरो दा फाइसा ओमहाय कायसे सामं हामख्राय सिनकरा साकरा रत्न जे सुक माने सुबाय मांखा बा रि मांखा कसां माने जरा किसाला तुंथुं ओमहाय रिमा बाय नों खरकसा पलिटिकल बकरि एनजिओ बकरि कुन करि कायसे फेमिलि एंका बाहाय बखाबो माहाय मातं आंथ' कुनु पलिटिकल कुनु एनजिओ कुनु बाबाय मोसा करं जाकरै हायफोनो साने खा किसा आनि खा तंमानि बाय आं तिनि बरक हामजाक मानि बाय आं हाके मारो माने बेलायके आनि खा दंखा तंतखा खा बेलायस्रांखा बेलायस्रांखाता निन बुंखि सारसि सा आनि बुं सुशील कुमार जमातिया गरम खायो थान्दा आंगो आराम मोनांया दे कसां मा समय गरम गुबा आंगो राव जंख्ला कमल जंख्ला आराम दै ला बिनि नखौ माइरंबा आराम नोंसितो बिनि सा बिनि दै साजला साब्रि दैनो गुसुं फिरि दैनो थांसितो ननो कुटुं खायमा बागै आना कुटुं खायमानि सांनि कुटुं खायमानि बाय खायो कसांनि बबो कुटुं गरम बाय थान्दा बबो गरम निख्ला गरम थान्दानि थान्दा खायमानिबा बो दैनो थांसितो गुसुं बिनि जुग हामारि मा नोंखा कसां दा मा थनोको कसाङो थुप्ले समय कसाङा समय नङा बाय तामा खायने फुनु करा दे मना जों थुनाय अब द बाक अब समुय फुनु कराय द एकदम फ्लग समुय फुनु दे कुटुं दं खानाय लायगरा कुटुं नाय आं कसां मा दाय कुटुं मा मायका सुमनाय दे आराम माने बबा आराम मस्त बा जोंय मा फुबाय नायथका सुम फुनु करा दे बा अनेक नायथका कुटुं खा कसां मा दावला तिस कलम नायखौ सालटुं उं जरा हरग का सावता हरगायसे कसां ना भाई आराम दनांखा कुटुं दंखा बोरैबो नायथक रिबो नायथक सखाना गुसुं आइखै थामासितोबो दैनो एमबो मंताम आनिबो मं सते लेखि नुयानियानो नुगया नर नों तमा मांखानि निया फाव तमा ताबो कमल अब तमा कालार तिरि सिने सिया नों नि नगो कम्बल रक दटं दङ जाबै मामानि तुया देखलाय इंगा आरो नगो तंका अब तमा नापि हा नरखै लाखाबलै हरग फुंरग मारखान्दा कसां सय एप्लिकलाय माइ सयुंदो नों अब बफरव सुमनाय सारे जुनाय प्ले सारियो सारे जे कसां मान जरा सुमुय बेरायने हमबाय बाहाय मा तंखा नों कम्बल मानै कुटुं खाब्ला आरत मावनि कुटुं हाकसांखा साबरि नन तिनि कम्बल ए सादाय बुमबा माया नि बुं ताम सादे बुमं आनबो बिसमाला नों चेरे प्रन सिंग थै जमकल न गया आसाय द्रम सिमे आसाया खुन्तर जाफो ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम गंगा जमुना सुंदर सुजय शांति हो जाए शांति ओम नक जाय पे थुल पे तक बसर दान रखा खुश शांति हो जे ब्रोक नों तिनी कसांवा है थथ फ्लाइट हासाकव बबो बिसि दान खायके अंका मतायरो खाफुरजाक सायखनाग्रा दे दान तो जतनो समान से दान बमहाय दान ने बिसिं जतनो हामको अच्छा साइटा दान बसर दान का रि हे अला अन्न दान का माय जल दान का तोय अला भूमि दान का हा ए दाम से दास साइटा दान ब सबसे दान उतन दान खायो जतनो दान कटर जतन दान कटर बखा क्वार खरि माने बखा क्वार खरि माने जार को नंग बरोनो शांति खायका जरा जे शांति खानाय बबो बिनिम बसाते ब जोग शांति मा थांनाय हे कैसा मसेनो नों चारखा बिनो बुखु बुसा आनंद दंखा हे अंगला ओ जे चारना छ बबा आनंद मावनाय किंतु इजं मे फानो ब उजं मानाय मतायराव न मानाय जों तो तामने बाय दान खलाय जमन द ओ कुल छ आनंद कंग्रे खाय दान खाय फाइजाक अब तो ब्रो छ साय पैया ले पैया माने रां ख पैसा कुतिकते माले अंग हे हंकाय उ कुलो ए कुलो जंखा उ कुलो जमन आयंगना तै बंश आदि निनि सौक थाय हे बसाब तै साय पेलि पाथें से हजार कुतिकते दान खाय दान तो एमने खाया दान एमने नं दान खाया आं खति जीवन दान खायगला हे अनेके तंग गरीब हानो
बा मसाया फाना बा निजेन बहने खुलायसारनाय दङ हेंका अनेबा कुति कुति रां दङै अबते बरक बा सारेफा दं बा सुदा हानाय मुचु दंनाय दङ हे अबते बरक दङ हेंका जारा बखा फुलय ईश्वर जखन नों खाराखा रां खाराखा पैसा राखा नों सेपेखा जेमन आं एसआईपीआ जखन इकुला आंखा उकुला आंबा आंगस्तो सोखता बसा बतैनो उंथै बा दान खायमानि अ दान ताबनि दिन बाबाजी ताबनि दिन दान खायो ज बांखुखा ना दान खाया द बिसि बां बम हायका नक नों ताबनि जुग आगेन जुग द दान खायमान बिसि गोबां नगो ताबो बम हायनो आगे ता किसु जारा तोनाय रखा आगे बर खायो खायबा आगे खा अभाब अबजन किसु कम हला ता किसु सिक तो बंखा लेखा पर बंखा सिबे सिका ता किसु उंखा ता किसु का तिनी और सुशील कुमार सार बने लगे सं मैदान तिनी नरंग आम चायो वस्त्र दान खायबे रि दान खायकाता हां वस्त्र दान रि दान खायमानि का ताम अंग साय खनागरा दे बतनो इजन गरि कांगाल दनि मसे माला चार खानो उजन जर माइनाय बा बत बरबत थाया खायमानसि बाहाय अंग हा बखो आनंद नों कायसानो ताबो आं हे कायसा आं कसा थुमालिया सेबरु नरि चोनो तंग तंग खलाय ख गरम खाम थुकला बिनि बखा बसा आनंद ब बाहायनाय बत बरबत थाया बत माइनाय नम्बर आनंद मानै थानाय आ बब बसा बतै सोक सा बसा बतै सोक थाय बिनि आनंद खाय साय पेल रे पेया जोग जोग बत इकुलबा उकुल मुसे खायो हे जों दन्म तो न मको बेनुया पाबले मको बेनु पाबले का नुगो ना ए त पाबले तो तबो दर मंका नुगिया दर्म नुया खायमा क्लाय नुनाय किन्तु हे ईश्वर न एमने रनाय नेन बखा आछले चिने बखा इमक्सा शान्ति उन दरकार अबन जे तंगनाय रक दान खायनि दरकार ना हा जे तंगनानि बागै ए मुक्त नुना बागै शान्ति खामा तंगा बागै ए शान्ति खाय मा तंग बागै ब दान खाय बा दान एम त ब खैंथ दान खाय ब जबनो शान्ति उंथ जब दान खाय इनका तिनी नरंग आम चायो दान खायनो फायकेरि नों ब्रकनो ताम सानामुसं आंला ताम खायम जाखा ख आंला बखा दे आनि सका सलान आनन्द दं जाखा अमाय खायना दरकार कायबो तंगनाय रबो खायनानि नां खायतों जारा जे बखामले खायमाने दरमत नों जबरदस्ती खायमिया ना खायमिया नों कायसाना सार दे खानिब्ला खायमांगला निजन बखा ईश्वर जतनि न बखा दे खुला खलाय जतन कायख्लाय नों खायमांगला Bohai ke nabo kai kuno ya
पेरादेश हाथाइनि बुरा बुरि रंनो जत न रिकरि रंनो तंग थत खैकारि बुरा बुरि र जे रिकरि न रखा बकिसा हांबाय अंसित बकाइन नोंला तिरा मांखा आंबो मानजा नों द बुरा बुरि गे खबला सिनि बुरि दङ सिनि बुरिनि बाय लाफले निन बाय खांगिया आनि बाय उया बसाबतै दङ केबा मालाफले साबरे फाइनो रं तिने तंसा बासन्ति बाय सुजल जम ब्रो बजागानि बजगान छामिया पारा रसामिया सुंगिया संगाया नाय सिमी फाइगेता ना तेलामुरानि बरि क्रैना रिर फाइका रिजों रखा बुरा बुरिना जतन रखाप्ले जुवान बरखा बुरिन बरखा बकिसा हांबाय अंसित बनिन खोर लाय जत खुसी लायखा जत मुनि लायखा सं लायखा कासांगाय मातं मानि जों ताबा कुतुंग्रि मांखाबा जों ता जत बाखातं थथखाय मातंखा कुतुंग्रि मानलायै जों लाय करैसे हिंखेबा कासांबा दिनो ओ बागनायना तिरिसिने ब पाराने जों सिनिया नर बर जागोनबो बियांनि सामिया आहा तेलामुरानि तामो बाखा न रंनो तिने कम्बल बागो रिकुतुं जों कासांगाय मातं मानि रिकुतुं बागै जों बेलायखे बाखातं थथक अंखा साबा तिप्रा मथा द बाग बीजेपी द बाग सीपीआईएम द बाग जों अब कुनु सरा मुथा दे बाग सीपीएम दे बाग जों बर साइमाया जों जेफारि मांखा बरक बरक रफायै साइज खायो जे गोरै रं न बरक जोंनो आनन्द फुर्तिखे जों ताबो मामुनै लायखा रि मानै गाहाम कखे जों बरक काकादे मारक सिनाय बायदे मारक सिनाय हमरा जों सिलायलिया बरकनि बक बेलायखे बंनि नुखुं हामख्राय आरो अंथों आरो बेलायखे हामथों आइखे गामंथों जोंना रि कुतुं रमानि बागै बरक बासाबो तैबो आरो कुसुगो काथों एसे आनि कगलाय अर पाइखा इनि ब जागा फाइ तिनि सुबा फाइका मेडाम आं तेलेमरा खापारबारिनि आं अरो रसियाबारि दास पारावो आं फाइबो आनि बखा युतुरो नगै आकय आं बखा सरमैया गरैराव आकरावहि नगै तंगै आं अरो नुवाहाय कांसा कांनै फाननो बैहाय रोजा रमाया फाननो पातालानो फाननो आं हाय कांसा कांनैखे आं किसा लकरावनि आसिबा नावानि आं किसा बाग फाइ नों आगे रग माइका तिरो सुबाखा लकरक न कम्बल रक फानंखा जेस फानंखा गरै रक न अब द पुइला फास अमना आनि पुइला फास अमाय पुइला या फिरि सेमाने अबो पेराडाइस कामी व रयसाबर एकदम दुंबुर एकदम हाकसालमा बखाबो माहाय मा टंहा बेलायनि टंग थकजा हा आं लकरक बाय मबो मा बागै अबो नगै आं मारो मन बां बेलाय आनि बखा टंग थलहा निन बुंखे सारसिदे मेडम बासुकी जमातिया गंगा खापांनि ताखक ताइबखक सं अ पेराडाइस कामिनि लुकुरक कम्बल मामानि गोसां मानि जराव अबबाय बेलायनो तंथगलायजाक अरनि सिनि सारबाय सिनि मेडम जे अ हासक हाकसाल तेलामुरानि फाय अ जागाव रयसाबारि नि पेराडाइस कामिउ बाग फाइमानि ब्रकनो बाहायनो बेलाय हामबाय रेखा ब्रकनि बसाबुतै ब्रक बाहायनो जुग जुग हामारि मानै तंथंग माहाय गंगा अब बेलाय खातुं खाजानि कक तामनिका अ माहाय करै जराव अमाहाय काइसे कम्बल माने अब बेलायनो मूल्यबान होनी माने काइसे नांमानि ओंगा अमाहाय नों टंथं ब्रकनि साकाव हामारि अमाहाय मान टंथं ओंगा जों नरं बसकांथाय फुनुंनाय बसकांनाय टंदि तिनि बागै सों